हेलो गाइस खुलुमबाय आंनि नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोना लानाय जाबाय गिबियावनो आङो दायो दंफैयो भैरबकुन्द रक हिल भेलि रिजर्टआव आंनि फिसा ब्लगखौहाय नायलांबाय थादो लोगोफोर आं जि एसे हायैखौनो देखायलांबाय थानोसै नोंथांमोननो फैदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामबाय लोगोसे अन्नानै आंनि भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयर खालामनो दाबाव लोगोफोर लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो दाबाव फैदो बिदिब्ला नायलांबाय थादो।